हेलौ लोगोफोर जों दा नै खलटेप सानो नागिरदों गाबोन ओंख्रि गैयाना थारमाने जों ज' गाबोन फुंजा एन्जर मोनोबा जागोन लानोसै हेलौ जों दा आवगायलांसै सानो फारसे फैदा थांसै बुरजाथार खला सावथालफोरनिफ्राय खावनाय लोगो दं जोंना सासेबाव एक्टर गाज्ला मा लादों दे आं नामा आसला खबाय लादों सेन लादों जों दा बै थासुमलि बारि नुबोनायाव साहैगोन खलखौ जों दा मोनफैबाय थासुमलि बारिखौ बागानाव हाबनानै सानसिजों नागिरनांगौसो आरोना देरखौ नुवाखै फाग्लासो ओरैबो दं नै थासुमलि बारिया बुरजाथारमोन ओरैजाय दंमोनलै जों दा सानोसै बे सेना दोनथ'ब्रा न' नैबे गंसेया सानोसै फै Wadir kaku. Gongseल'सै आसोल गंसेल'सो नैबे गंसेल'सो ए आयौ लेवारा जायगाया वा उलि मुलि गाइस जों दा नैबाव फैदों थासुमलि बागानाव
फुङाव नायबाय नै जों एन्जरा जिबौसो नांबाय लोगोफोर मा होननांगौ बेखौलाय फाग्लासो गिदिरथार फिथिगम नैलाय नै लोगोफोरखौ मासे मोनफैबाय जों